बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चन्द्रपारा अन्थाइगोलाव गामिनि सानै बर' गथ'फोरा गोमानानै दं। बारुंखा बसुमतारी आरो दिपाली बसुमतारीनि 12 बोसोर बैसोनि फिसाज्ला मिजिं बसुमतारी आरो राजु नार्जारी आरो थिंग्रि नार्जारीनि 14 बोसोर बैसोनि फिसाज्ला बिरदाव नार्जारीया थांनाय 4 सान सिगांनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय दासिमबो गिदिंबोफिनाखै। बिसोर सानैबो क'क्राझारनि ट्रेनजों गुवाहाटीसिम थांदोंमोन, नाथाय बे समाव बिसोर बबे जायगायाव दं मिथिनो मोनाखै। जाहोनाव न'खरनि सुबुंफोरा हालाय हाफाय जानांदों। सोरबाफोर नुसनबायोब्ला 9957778074 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो हागोन। बारग' एनडिपिनि 34थि मुंख्लं सान फालिनाय। हारि रैखाथि आरो थामोनथाखौ लानानै गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांनाय बिथांमोनखौ मान बावनो थाखाय गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बादियै फैगौ 14 सेप्तेम्बर खालारखालि 34थि मुंख्लं सानखौ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बरगुली गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जागोन। दुखुथिया मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफोरखौबो बे सानखालि फुंनि 9 रिंगायाव फैनानै मुंख्लंफोरखौ बिबारजों मान बावनायजों लोगोसे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय हांख्रायहरदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथांनि बियाब 40 नं रौता बियाबाव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि गोबां मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। दिनै 40 नं रौता बियाबनि गेरुवा भिसिडिसिनि गेलेग्रा फोथाराव खमैबो 160 बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा दोलो नागारना इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै अनसाय अतुल स्वर्गियारी बिथाङा बुङो दि फैगौ समाव रौता गेरुवा भिसिडिसिआव बिपिएफ दोलोआ 0 जानो थांगासिनो दं होनना। पास्टर बिनोद बसुमतारीया ससियेल मिडियानि गेजेरजों ब्रह्म धोरोमखौ मुं सोनायनि सायाव खेंफोरथि होदों। मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम गौथुमा सासे पास्टरनिफ्राय बेफोरबायदि राव बबेबा मोनसे धोरोमखौ मुगैनानै नेवसिनायनि राव ओंखारनाया जोबोद लाजिनांथाव होनना बिथाङा सासे नंखाय गावखौ बेबायदि बुंथिलाबायनानै समाजाव मोनसे गुबुंले आबहावाखौ गाज्रि थासारि खालामनायनि एजेन्ट बादिसो खामानि मावगासिनो दङ होनना। बिनोद बसुमतारी, नोंथाङा बेबायदि बानसावलाबायनाय फोसावलाबायनायखौ गार, नङाब्ला बारा गोबाव गैला खृष्टान समाजजोंनो होसोजागोन होननाबो लोगोसे बिनोद बसुमतारीखौ साबधान थानो थाखाय खावलायो आरो थाबैनो निमाहा बिनो खावलायो, नङाब्ला बिपद दं। मोनफ्रोमबो जिल्लायाव केस होनायनि सावरायनाय जागोन होनना दुलाराय ब्रह्म धोरोम गौथुमा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।